नोंसोरा जागा गैयाना गिदिर खामानि जादों आरोखि ना पस्ट जादों स' नैबेखौ नायलांदो बाथाय सोरबा हमना नायोबाथाय नोगोद 10,000 रांखौ होनो थाखाय साखाफारा जाना दङ। वेलकाम बेक आन्टनि नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आं गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर दिनैनि टपिकआ माने एसे मिनिथावना टाइपनि आरोना, मिनिथावना टाइपनिबा आरो माने दुखुनांथाव बा लाजिथावना रागा जोंथाव बेफोरबायदि टाइपनि आरोखि। स' लोगोफोर भिडिअ जागायैनि सिगां नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आंनि बे गोदान भिडिअ बरायना लाग्रोबाय। स' लोगोफोर भिडिअ स्टार्ट खालामनोसै। जोंहा माने पस्ट माने पस्ट जादों आरोखि। थ' लोगोफोर नोंथांमोना सोर ब्रादारा बुंदों, नोंथांमोना सोरबाफोर बिथांनि साबसक्राइबार दङब्ला मिन्थिखागोन आरोना, माने जाय ब्रादारा बुंदों आरोखि पस्ट जादों होननानै। थ' लोगोफोर खोनासंनानै लादो आरो नायदो। रावबो गैयै खाबुखौ लानानै बागान गेजेराव कलम बोहैलायनो होननानै थांनानै मोनसे बिराद गिदिर खामानि जादों आरोखि ना, पस्ट जादों। स' नैबेखौ नायलांदो रायजोफोरजों दामजाबाय आरोखि ना। स' जोबोद लोगोफोर नोंथांमोना ब्रादारनि जाय ब्रादारनि साबसक्राइबार बिथांमोना अलरेडि नुखाबाय माने पस्ट जानायखौ। थ' जोंबो बेजोंनो बे ब्रादारनि बुंनायजों लोगोसे जोंबो बे पस्टखौ नायनोसै आरोना, ना मा होनो? पस्ट होननाय माने मा? थ' नायनोसै जोंबो बेबायदिबो। लागावनानै होदो। बहाय चेक मानसि बुलुखौ खामाया आं बिराद गोबाव मानसि बुलु मैया आं दिनैनो बुलुखायसो माने पस्टआ नैबेसो आरोखि रायजोफोर। नोंथांमोना बेलेग साननो नाङा, माने बिथांमोना जेबो जायगा मोनैनि बागानावसो माने पस्ट आरोखि। बागानखौ सुवासिटि खालामजोब्बाय खोमालै। बागान बै जोङो ओरैनोबा साहापातनिफ्राय माने बे साहा बागाननिफ्राय साहा लोङो नालाय, दा बे साहा लोंनायफ्रासो माबा माबि बेमारफोर जालाबायसिगोन दां बेबायदि मोनदों आरोखि आङो। पस्ट जाबाय नालाय, दा साहा बिलाइखौथ' जों साहा लोंथारो, दा थ' बिथांमोना पस्ट खालामलाबायबाय बे जायगायाव, बबावबा नांला नुंलाफोर जालाबायबायदां। बेखायनो माने साहा बिलाइनिफ्राय दाथ' जों साहा लोङो नालाय, दा साहा लोंनायाबो एसे गिनो गोनांसो जानानै दं आरोखि। पस्टआ बिदिसो आरोखि। मिन्टुमोननि गामिनि दा मिन्टुमोननि गामिनि बागान गला उखलामोननि गामिनि रनेलमोननि गामिनि माबा बुंनाय नोंलाय? रिमालमोननि गामिनि। ओइ नोंसोर गामिनि मानसिमोन हादोंमोनलै, मा नाममोन? कुमार ओइ नों मा कुमार बसुमतारी दोङो ना गामियाव? हा बरनगाव कुमार बसुमतारीनो मुर्दामोननि गामिनि। ओइ बागानाव मुर्दामोननि गामिनि नङा? नोंसोरा जागा गैयाना लोगोफोर बेखौ दिनैनि दिनाव माने दुखु नांथाव बा रागा जोंथाव बा मिनिथावना आरोखि, माने पस्ट जाबाय नालाय। दा बेखौनो बुंनो थाङो जोंनि गेजेराव जोंनि हारि होनब्लाबो जोबोद दुखुनांथाव, आरो हारि होनोब्लाबो आरो जोबोद गावखौनो गाव लाजि फोनांनाय बेफोरबायदि जाहैलाय लांबाय आरोखि। दा बुंब्लाबो जाया बुङाब्लाबो जाया बेफोरबायदि आरो गाव माने बेफोरबायदि मानो बेफोरबायदि मानो लासिं खालामजानांगौ दिनैनि दिनाव, बेफोरबायदि मानो भाइराल खालामजानांगौ गोनां जाखो आरो। नोंथांमोना मोजांब्ला नोंथांमोना एथ'ग्राब बेफोरबायदि मानो जानो गोनां? नोंथांमोना बेलेग लामा लानानैबोथ' बा हाबा बायदिसिना जानानैबोथ' जानो हायोना। दा बेफोरबायदि जानानै नोंथांमोना मा सानखो बेफोरबायदि आरो। दा गोबां बेफोरबायदिनो भाइराल जागासिनो जोंहाबो रादाराबो पस्ट होनलायलांबाय आरोखि। थ' लोगोफोर आरो बेजों लोगोसे मोनसे सासे हिनजावा माने गाव हाबा जाखाना गथ' थाखानानैब्लाबो माने गावनि हौवा गोनाङावनो गावनि न'आवनो गावनि गोसो थोनाय सेंग्रा थाबावनाय आरोखि। गोसो थोनाय सेंग्राखौ न'आव लाना फैनानै जायै लोङै साननै सानथामसो थानानै माने बै सेंग्राया ब्लड थांखांनायनि उनाव बै सेंग्राजों माने खारफालांनाय सन्देह आरो। दा बिनि थाखाय माने बिथांमोना गावसिनि स्क्रिन भिडिअ माने बै हौवा जाय जिथुनाखि गोमाजानाय ना, बिथाङा गावनि नाम्बारखौ होनानै होखादों। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला बुजिगोन निस्सय। आरो जाय हमना हरनो हायो नोगोद माने 10,000 रां बान्थाबो होगोन होननानै बुंदों आरोखि। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला आरो।
हिन्जावनि नामा बिनिता बर' बिनिता बर' ओमफ्राय आंनि नामा दुलु बर' दुलु बर' ओमफ्राय नोंसिनि गामिया मेन गामिया जोंना माबा तामुलपुर होनो माने बगामाथि खाथियाव ओमफ्राय गुवाहाटियाव थायो आं गोबावानो जाबाय माने गामियाव थानो बायोनो बेनिफ्राय न'आव नेंबा न'आवबो थाया जों गावसानि न'आवबो थानो खोन्थाबाबो थायिखाय बुस्थुआ आंबो गुवाहाटियाव लाखिनाय जाबाय गुवाहाटियाव लाखिनाय जानानै आजि 8 बोसोरसो थाबाय 8-9 बोसोरसो थाबाय जों गुवाहाटियाव बिदिनो गथ' गथाय मोनबाय संसार जाबाय सोरजोंबा थांदों ना सन्देह खालामदों नामा सोरजोंबा थांदों माने सन्देह खालामनायाथ' दा आगोल खालामाखैमोन मैया माने सासे मानसिखौ माने एसे दाउट मोनबाय आं साथाम साब्रैनि माने मबाइलजों हिन्जावसाया फन बुयो माने हौवासाया फन बुवा खिन्थु हिन्जावसाया फन बुयो बुयोब्ला ओमफ्राय आं बे मबाइलखौ माने सोरनिबा मबाइलाव आं बे नाम्बारखौ चेक खालामनाय जादों आरो ना चेक खालामनायाव मोननाय जादों मोनोब्ला ओमफ्राय आं एसे दाउट मोनबाय आरो बे जायजों फन रायलायबाय थायो बे सेंग्राजोंनो खारदो माने बे सेंग्राजों फन रायलायखायोमोन फन रायलायोमोन आगोलाव फन रायलायोमोन ओमफ्राय आंनो बे खोन्थाया माने नोंसिनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन नामा जोंनि गेजेराव माने बे सेंग्राजों जाय खालि बे सेंग्राया जोंहानि न'आव फैदोंमोन होमबाना आंबो मिन्थिया नालाय आलासि होननानै आंखौ थगायनानै लाबोदो बेनिफ्राय मोजां मोननायखौ लाबोनानै थगायदों ओमफ्राय नोंनि न'आवनो जादों लोंदों आंनि न'आवनो जादों लोंदों लोंनानै बेनिफ्राय साननैसो थानानै बुस्थुआ नांलाय खमलाय जादों आरो आंजों बे सेंग्राया फैनानै थांखांनायनि साननैसो थानानै नांलाय खमलाय जाबाय आंजों आं थाया नोंजों आं गुबुनजों थांनोसै आंखौ नागिरनाङा बेबायदि बुङो आरो खोथाफोरखौ ओमफ्राय नोंथांनि हिनजावखौ नांथांगोन नामा ओमफ्राय दा गथ'आ दोङो नालाय दा फैबा एसे मोजां जायो गथ'आबो बिमाखौ नागिरो माने हरावबो नागिरो सानावथ' ओरैनो मबाइल मोनबाथ' नाङा रावखौबो ओमफ्राय दा गथ'आ नोंजों दं गथ'आ आंजों माने दा आं दोननानै फैदों न'आव बिबि दं हिन्जावनि बिमा बिजों दं ओमफ्राय दा सोरबाफोर नुयोबाथाय हमा दोननाय नामा नोंथां बेखौनोथ' दा सोरबाफोर जुदि नुफ्लांबायोबा अननानै हेल्प खालामनो हानाय बायदि माने आं खोन्थानाय जादों आरो सोरबाफोर हमा दोननायबाथाय माबा मोनसे एवार्ड होगोन नामा बान्थाफोर बिदि होनोथ' हागोन हानायालाय खिन्थु मानसिखौ मोनबा 10,000सो होसिगोन आरो 10,000 होगोन आरो नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथाङा गावनि बिसिखौ मोनबाथाय सोरबा हमनानै हायोबाथाय नोगोद 10,000 रांखौ होनो थाखाय साखाफारा जाना दङ आरो जेरावखि थाया माने नैबे बिनिता बर'खौ नुबानो जाबाय आरो बिथांनि फिसाया हालाय हाफाय नागिरगासिनो दङ आरो गोबां नागिरबाय दिनैजों नागिरनाया एसे गोबावानो जाबाय नाथाय दासिमबो जेबो गुमुर मोनाखै बे बिनिता बर'आ बबेयाव दङ दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ माने शेयार खालाम जाहाथे बिथांनि न'खरनि मानसिफोरा बा बिथांनि न'खरा आलो गोजोन संसार जाफिननो हायो आरो गथ' उन्दैबो दङ उन्दै गथ'आ गोबां गाबो बिमाखौ नागिरनानै हर गेजेर जाब्लानो बा हर जाब्लानो मोनाब्लानो बिमाखौ नागिरनानै गोबां दुखु दाहा हालाय गाबो होननानै बिथाङा फोरमायदों अब्ला लोगोफोर भिडिअखौ माने जेसेबां शेयार खालाम नोंथांमोना खोनाखाबाय ना नोगोद 10,000 बान्था होगोन जाय माने बिथांनो इनफर्म हरगोन बा हमनानै हरगोन बा कन्टेक्ट खालामनानै अबाव नुदों अबाव मादों नोंथांमोना माने हायोब्ला खालामना माने कन्टेक्ट खालामनानै हरब्लानो जाबाय आरो बबावबा नुसनबायोब्ला थ' जोंनि गेजेराव मा जाबाय थाखो माने बेफोर मोनसे नेमखान्थिफोर बायदिसो मोननानै लानाय बा बेफोर नेमखान्थि बायदिफोरबायदिसो जाबाय नामा होननानै सानलायलांबाय आरो थ' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ अल खालामना लादो लोगोसे हायोबा नोंथांमोना शेयार खालामनो हादो जाहाथे जाय बिथांना गोमाजादों बिथांनाव मोनहैनायफोरबायदि थ' थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय